Hingga no kena tabuk di parane superstar bahai bui video gahman kete cuman sih mobile latri urroka bui mobile latri nai bui respect dia agni superstar bahai tahu superstar naje agni superstar enggak busuk respect mana tahu superstar enggak thorap cagar rikulo gusi gitaro video no enggak ani last video thangnya aja orang I button dong I button no thang mana na hingga asal latri mana pore norok sasai mereka tamangka hingga saya hingga पुराना जी ओ वीडियो ना वो फिर साली असंगरों पे वो लोग माफ़ जो तो नहीं सहते हो शिवर डिगरो पे शिवर डिगरो adiya जो तो नहीं सहते हो तो अंकुश वो तो सहते हो वो निमो निंसा सेना दे निमो निंसा हिंगा नोर ओ वीडियो ना पुराना है ना हिंगा लास्ट से तामनी शका नोर बो निंसा नहीं जाए हिंगा मीन्स ना और सुपरस्टार बो नंजाक इनके जे फाइनाय नाय फाइनाय बो नंजाक मीन्स मा सुपरस्टार और बुइनो एंटरटेनमेंट खान थांगो बुइनो आनंद रनान थांगो बुइनो खुशी रनान थांगो हिंके नों आरो मेंटालिटी ताम तो नांनाय नि आरो पॉजिटिव मेंटालिटी तो नांनाय हिंके बरक ताम खलायका आरो स्वांग नङै थाङै मसालाय दं हिंके आबा हायके जे स्वांग नङै मसाय तंनाय रक आर आबा हायके वानसय तंनाय रक सुपरस्टार नां साना मसंगो जे लिमिट कायसा तंगो स्वांग नङै नाय मोसानानि हिंके आबा हाय लिमिट द तनैनाय नि मेंटालिटी न ठीक खालायनाय नों मोसाना दरकार हिंके नों जे ताबुक जे असला लाथिरिनाय हायकला खलायका ब्रैमासारि खुलु खितारका हिंके आबा हायकलायनाय कायसा कम्युनिटी नि बागैनाय कायसा सुपरस्टार नि बागैनाय पुरा कम्युनिटी पुरा बुमु हायनाय थाङो मीन्स मा कायसा सुपरस्टार नि बुमुङैनाय पुरा जत सुपरस्टार पुरा हायया हिंके आं साना मसंग जे बुइनो सामो आबा हायका सामो हायमा ताय दांदि हिंके सुपरस्टार मा जों बुजिनायखा बुजिखला पाइखा बरनि बेपार हिंके जों थालायनाय ताबो तुलुं तुलुं ता जरो थाने बसर तुलुं तुलुं हबाने ता जरो तुलुं तुलुं नि भिडियो भाइरल नङै दखो हिंके जों आ तुलुं तुलुं भिडियो न ताइसा व्यूज जोंबो इसा व्यूज माला मुसु गेटिबा हिंके ओ चैनल सब्सक्राइब खायको हिंके ओ चैनल सब्सक्राइब खानारि हिंके जों तुलुं तुलुं भिडियो नालेयानो हिंगा नोर नां साना मसंग जे ओ भिडियो न किसा मथाखै बा पोस्ट खलायनाय कमेन्ट खाय सादि जे अब जे उखमतै नजानाय अब बोरैदे रासला आर नोर नाय न मसंग हांके अब बोरैदे चला इंस्टाग्राम आन इंस्टाग्राम थांगैनाय फॉलो खलाजि टैलेंट बाय टैलेंट हिंके नोर आन इंस्टाग्राम थांगैनाय ओ भिडियो न मानाय हिंके जों आलका तुलुं तुलुं भिडियो नालेयानो ए अ आइन थाना बोखनाय माना थायाब्ला हम तुलुं तुलुं जा मातलाङाना नखना बोखनाय बाहाय स्टाइल आनि बोखनाय बाहाय स्टाइल सो आं ब्रादार न सारा मसंगो जे हेडफोन आनाराव तंगो हिंके हेडफोन लागोयनाय भिडियो बा एल्बाम स्रांका हिंके स्मार्ट नुजागिया बुजिखा हिंके आं साना मसंगो नों आबा हायके सामु तांखा आं न एप्रिशिएट खायो नों आबा हायके तेबो गाहाम के सामु तांदे बाट कायसा क्रेजिबा ओभार स्मार्ट हेडफोन लागोयनाय जे आबा हायके हिंके किसा ओभार स्मार्ट ओइन थाङो हिंके आं साना मसंगो जे किसा सिम्पल क्ला खाजि सिम्पल बर जतन सिम्पल न जाजागो हिंके नों सिम्पल का भिडियो खलायगा हिंके बर ननतेबो गाहाम के साजानाय हिंके ब्रादार ना आं साना मसंगो जस्ट एबा नन बुजिनानै बा जस्ट एंटरटेनमेंट बागै सिनि भिडियो ना आं हायके यूज खायतंगो हिंके आबा हायके नोंते किसा गाहाम क्लास रामका हिंके बा ओभार स्मार्ट खाया करिने भिडियो रामका हिंके आं ते बेला बेलगा साजानाय हिंके नर आबा हायके तेबो गाहाम का भिडियो रामि दंदि हिंके आंबो तीन बागै सुजराना भिडियो नर को भिडियो न साजा खेंगा नर लगरा बा शेयर खादि आर लाइक खेंगा लाइक खायदि आनि कताबो हिंदी कायसा रोस्टिंग चैनल फाइजक दंगो हिंके नर लिंक इन डिस्क्रिप्शन मानाय नर थांगैनादि आरो आं रोज खायो हिंदी बाय हिंके इंस्टाग्राम फॉलो खाय कंगा थांगैनाय इंस्टाग्राम फॉलो खादि ओगलक तै बुखनाय कलमा नुमानि मोजा तंखो
Abono nain musengke thangnya an Instagram follow klaji hingga tin bage sengna ti prasa ai glok tu.